मन्दिराव फायदों रायजोफोर डिस्ट्रिक्टनि बाथौ थानसालियावहा गोबावानो जाबायमोन फैनो हायाखैमोन दिनैसो फैदो थिं आर'ज जागासिनो दं आरो गोबाव जाबाय दिनै लेट जाबाय फैनाया मन्दिरखौ बरबाय गामिनिफ्राय खारायबारि गामि दरनै सनाजुलि आरो दैमुगुरि गामिनिफ्राय फैनाय गासै दिउरि दौसि आसानि आफामोन आरो लोगोसे दिनैनि नैबे मंगलबार दिननि अखाय जानाखि जोंनि आर'ज बे आर'जखौ फरायसंनो थाखाय दैदेनबाय थानाय जोंनिनो जिल्लानि नेहाथारिजों लोगोसे मानव आफादनि नेहाथारि लोगोसे दिनै बावहाय दरब्रै गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय मालिसेन बिएफनि सिङाव थानाय गामिनि आफादगिरि नेहाथारि लोगोसे माइनाव आफादनि गासै गामियारिजों लोगोसे दैदेनगिरि गेदेमा नोंथां लोगोसे बाहाय दिनै मालिसेन बिएफनि
नि गेजेरजों आरज खन्नायनि गेजेरजों जोङो जोंनि पापफोरखौ सुस्रांनो हायो। दा बाथौ धोरोम होननानै बुंनाय लोगो लोगो नोंथांमोना माखौ मोनथियो? बाथौ। बा माने मोनबा, थौ माने जाबाय गोथौ, मोनबाया जाबाय मा? बार, हा, दै, अर, अख्रां, नङा होमबा? बेखौ जोङो मोनबाजों बा बेखौ लादों आरो थौ माने गोसो गोथौ सान्थौ। दा बिनि गेजेरजों जोङो जोंनि इसोर सिबिनाय धोरोम सिबिनाय, धोरोमा जाबाय धोरोम सोदोबनिफ्राय दोहोरोम फैदों। दा दोहोरोम होननाय लोगो लोगो जों माखौ बुजियो? दहायो जोंहा जोंनि आगु बुंथिगिरि बिथाङा बुंलांबाय, अब्लाबो आं बेखौ एसे नोंथांमोननि सिगाङाव एसे बिजिरनानै फोरमायनो सानदों आरो। धोरोम सोदोबा जाबाय धोरोमनिफ्राय फैदों। दोहोरोम, बर'आव धोरोम होनो दो दाजाब हो दाजाब रो दाजाब म, नङा होमबा? बर'नि धोरोम। दो माने दोनदाल, हो माने होजानाय, रो माने रैखाथि मोननाय, म माने मानसि। थारमाने दोनदाल होजानानै रैखाथि गोनां, रैखाथि मोननाय मानसि। जाय मानसियानोखि धोरोमाव थागोन बियो बाथौजों आफा इसोरजों खाजानानै दोनजागोन, बियो मुक्ति मोनगोन। जाय मानसिनावखि धोरोम थाया, जाय मानसिनाव अननाय गैया, माने धोरोम गैयिखौ मा होनो बिथांमोना अधोरोम, बियो गाज्रि खामानि मावनोबो गोसो माने गोसो जायो। थारमाने धोरोमाव गैयि मानसिया, धोरोमाव थानाय मानसिया गाज्रि खामानि मावनो गोसो जाया आरो धोरोमाव गैयि मानसिया गाज्रि खामानि मावनो गोसो जायो। खुंथायाव मोनसे रेकर्ड थागोन। दा बे हिसाबै माने बेखौ फोसावखानाय हिसाबैनो जोंबो बे आफादा माने मोनफ्रोमबो जथाय आफादनो जों फोसावना होनाय जादों। दा बेयावनो बिथांमोनाबो मोदोम खुंनानै दिनै थाइसे थांलायनानै दे होमब्लालाय बे जोंनिनो मोनसे धोरोम सिबिसालि जाबाय जेला जोंनिबो मोनसे मुं थागोन। दा बेखौ नायनानै बिथांमोनाबो मोजां जादों। जुग जुग थालांथों, जारिमिन जालांथों। साबायखर थाबाय, जय जाथों।